तो भिडियोखौ जोबजासिम नाय नङाबा बुजिनाय नङा आरो बे भिडियोआ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट फानि आरोना तो दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां नङाबा जेबो बुजिनाय नङा मोनथिबायना बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायना लानोसै ना मा होनो उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला अमा बुन्दिबाबो अमा बुन्दा जानो नागिरनायानो जोबथारला मोनथिबायना अमा बुन्दिया अमा बुन्दा जानो नागिरगोन अमा बुन्दाया अमा बुन्दि जानो नागिरगोन मा जाबावनो खुलुमबाय आंनि मुङा नाफुनि बर' सोरनि फिसा नों सोरनि फिसा जिखियानो बर' जाया मानथो बेयाव दारि लागायना लाबानो दामब्रा जाया मोनथिबायना आंनि असे हिनजावा क्या कहा आंनि असे हिनजावा आंनि असे हिनजावा भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड असे हिनजाव अ माने दामब्रिजों दामब्रि हाबा जालायगोन आरोना दामब्रिजों दामब्रि हाबा जालायो नामा बेयाव दारि एसे लागायना लानानै दामब्रिजों दामब्रि हाबा जानो नागिरबा बोरै जानोलै जाया बेफोर इसोरानो हराखैबा बोरै जानो जेराव नुफेरनाङा बुस्थुखौसो नुफेरखायो जोंहा मोनथिबायना बिनिखायनो आं बे बुस्थुखौ नुनानै फाग्ला जालांदों ओइ मा खालामदोलै नुवा नुफेरबाय माखौबासो दामब्रिजों दामब्रि बेफोरबायदि खालामबा बोरै जानो जाया बेफोरबायदि खालामनाङा मोनथिबायना मा अबस्था माबायदि खालामदोलै भगवान क्या कर रहा है यार तू मजाक है क्या बेफोरबायदि खालामनायावनो बोरैबा बे लावथि फिसाया जुदि बोरैबा माथिंबा जुदि थांनांगौब्ला खत्म नो आयो रे मा बे लावथि गोरलैखौ लानानै बेफोरबायदि खालामनायनि मजायानो बेलेग सिरि बेखौ नायलाय बेखौ नायलाय वाह क्या सीन है आंनि क्राशा माथो दामि मानसिफोरजोंसो थानाय जाबाय माथो आंनि क्राशबो जानो समायला जोबोद दुखुलै आं बिनि थाखाय तो गाइस बे भिडियो जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट जास्ट फानि आरोना तो दिनैनि भिडियो एसेनोसै गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव जुदि गोदानै हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियो एसेनोसै बाय बाय